ख्रिस्टियान धोरोमा जोंनि भारताव 52 AD आवनो दंखासै जायफ्रा बाथौआरि बे बाथौआरिखिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइज्म हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा आरो दिनै ख्रिस्टियान जाबाय ब्रिटिशफ्राबो नाथाय ख्रिस्टान नङामोन ब्रिटिशफ्रा धोरोमा इसोरा माब्लाबाबो बेदिसि आरो फरेनार जाया गोथौयै नोंथांमोना सिन्था खालाम जोंनि बर'आ मा सन मा इयारफ्राव बा मा सेन्चुरियाव ख्रिस्टियान जाया बेखौ आङो नोंथांमोननो मिथिहोबावनि एराउन्ड 19 and 20 सेन्चुरियावसो सेन्चुरि माथ' मिथिखायो नंगौना नङा 100 बोसोरजोंसो मोनसे सेन्चुरि जायो बे सेन्चुरियावसो 19 बा 20 सेन्चुरियावसो बर'फ्रा ख्रिस्टियान जाजेनासै बेसेबांबा बोसोरनि सिगां चाइनायाव दावबायनो थांनायाव डियार नाब्ला सारा चाइनानि मानसिजों सोंजादोंमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे बर'फोरनि धोरोमा मा बर'फोरनि धोरोमा गिबि बाथौ बेबायदि डियार नाब्ला सारा चाइनायाव खिन्थाबोदोंमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे नाथाय सानसे समाव डियार नाब्ला सारा ख्रिस्टान इन्दिबिनि सेंग्राफोरखौ गासैखौबो ख्रिस्टान खालामसिगोन इन्दिबिनि न'खरखौ साफ्रोमबो न'खरखौ ख्रिस्टान खालामसिगोन होननानै बेबायदि गावजों गाव सावरायलायनायबो जों खोनादोंमोन इन्दिबि आफादा धोरोमजों खुनु लोब्बा गैया भारत सरकार आसाम सरकारा डियार नाब्ला सारा ख्रिस्टानखाय फरेननि मानसिफोरजों जगाजग दं आरो ख्रिस्टान मानसिया जोबोद आउट नलेज दं गोरों मानसि बेबायदि साननानै भारत सरकार आसाम सरकारा डियार नाब्ला सारखौ थाबैनो खौथि खौथि थाखा गारनानै हमनो गोनां जादों इन्दिबिनि देरसिन दैदेनगिरिया ख्रिस्टान गासै इन्दिबिखौबो ख्रिस्टान खालामसिगोन आरो इन्दिबियाव थानाय सेंग्राफोरनि न'खरखौ ख्रिस्टान खालामजोबसिगोन बेबायदि साननानै जोंनि हारिनि गेजेरावबो सावरायलायनाय फैदोंमोन इन्दिबि आफादा धोरोमजों खुनु लोब्बा गैया जोंहा धोरोमनि सायाव बुंनो हानाय रोंगौथि गैया भारत सरकार आसाम सरकारा डियार नाब्ला सारखौ ख्रिस्टान मानसिखाय फरेननि मानसिफोरजों जगाजग दं आरो जोबोद गोरों आउट नलेज गोनां बेबायदि गिख्रंनानै खौथि खौथि थाखा गारनानै थाबैनो हमनो गोनां जादों भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां धोरोमा जेराव मोननै मोनथाम दं बर'आव बेखिनि सरसाया फैखागोन बेयो स्वाभाबिक अदेबानि दानि सेन्सासनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा दानि सेन्सासनि बाथ्राया जाहैबाय भारत सरकारानो दिनै माने हारि हिसाबै माने दानि सेन्सासखौ खालामनाय जागोन होननानै बुंदों दा बेबायदि सेन्सास जानाय लोगो लोगो हारिनि सिनायथिखौ होनो थांनायाव बेवहाय गोबां कलम दं लिरनाय दा बेवहाय नोङो बर' हिसाबै बाथौआ गुदि हिसाबै बाथौइज्म लिरनाय बर' माने बिमानि रावखौ बर' राव होननानै बुंनाय हारिखौ बर' होननानै बुंनाय बेबायदि बे सेन्सासाव लिरनांगोन आरो बर'नि गावबा गावनि सिनायथिखौ जुदि जों बे सिनायथिखौ लिराब्ला बर'आ दंना गैया आरो बे भारताव मोनथिजानाय नङा गतिके बे बिराद डेन्जार बर' हारिनि थाखायबो अदेबानि धोरोमाथ' जोंहा ख्रिस्टानबो दं बा गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बर'फ्रा दङ आरोखि दा ओंखायनो बर'नि सिनायथिखौ होनो थांनायखौ लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौखौ हयथ' लानानै मानसिफ्रा सावरायलायबाय थादों बाथौइज्मनि थाखायबो नांबाय थादों नालाय खिन्थु आं सानो मा बेफोर बेलायाव जयैनो सावरायलायनानै मोनसे थांखियाव फैनांगौ आरो आं सानो जे माने जिखिनि बर'फ्रा गुदि धोरोमाव दं आं सानो बिथांमोना गासिबो लिरजोबबाबो बर' हारिया थैनाय नङा बर' हारिनि सिनायथिया बे सेन्सासाव थागोन आं बेखौ सानदों जुदि उसुबिदाथारब्लाबो खालि जायफ्रा बाथौआरि बे बाथौआरिखिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइज्म हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा बर' हारिया गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बिसोरनोबो मोनसे मोन्थाय दं बिसोरनोबो हगारनानै होनांगौ गतिके बिथांमोना जुदि माखासे धोरोम खान्थिनि बेलायाव उसुबिदा गोबां थानो हागौ ओंखायनो बे बेलायाव बयहाबो जिहेतु फ्रिदम दं गतिके बे मथे बिथांमोनखौबो गावसोरखौनो साननो होनांगौ गावसोरखौनो मावनो होनांगौ नों बेखौ लानानै बर'नि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा गोरोन्थि बुजिनाय जानो नाङा खिन्थु बर'नि बेलायावबो फैखागोन मानो बर'आव दा गोबां माने धोरोमनि सुबुंफोर दंसै बर' सुबुङा माने गुबुन गुबुन धोरोमावबो दंसै नाथाय माने दा जिहेतु हारिनि बाथ्राया सरखारनिफ्राय फैदों सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो खिन्थु सैथोआ बे जाहैबाय मोनसे माने संबिजिदारि मोनसे खान्थिनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारि ओंखायनो बेवहाय जोंनि बुंनाया जेबो खाथिया अदेबानि जोङो बर'खौ बर' हिसाबै मोनसे भारतनि बिखायाव जुदि सिनायथि मोननो लुगैयोबा जों बर'नि माने सेन्सासाव बर' हिसाबै जों लिरजोबनांगोन ओंखायनो बे बेलायाव आं सानो जे बर' हिसाबै जिहेतु दाबो बर'नि गुबै सिनायथिखौ होनो हानाय
गासिबो दंखाजोबो धोरोमनिफ्राय लानानै बेखिनि खालामब्लानो जागोन होननानै आं सानो आरो माने बेखिनि सुबुंफ्रा खालामब्लाबो जागोन মই আপিল কৰিছোঁ বড় মানুহখিনি যে ক'ত থাকিব লাগে সব ঠিক কৰিব লাগে মই আমাৰ খ্ৰীষ্টান মানে ধৰ্মীয় লোকসকলকো কৈছোঁ নিজে ডিসাইড কৰ হুইদাৰ তুমি মাইনৰিটি থাকিবা না শেডিউল ট্ৰাইবছত থাকিবা যদি শেডিউল ট্ৰাইবছত আছে তুমি মাইনৰিটিৰ ফেচিলিটি নল'বা মাইনৰিটি কমিশ্যন নাযাবা মাইনৰিটিৰ গ্ৰাণ্টো ল'ব নালাগে যেহেতু তুমি শেডিউল ট্ৰাইবছ হিচাপে পায় আৰু যদি তুমি মাইনৰিটি গ্ৰাণ্ট বিচাৰে মাইনৰিটি মানে কমিশ্যন যাব পাৰে তেতিয়াহ'লে তুমি আকৌ শেডিউল ট্ৰাইবছৰ সুবিধাটো ল'ব নালাগে जोंनि गोबां बर'फोरनि गेजेरावहाय बे बाथ्राखौ दिनैसिम बुजिनो मोनाखै आरो मिथियाखै जे जोंनि भारत देशआव ख्रिस्टियाना सोरनिफ्राय फैजेना आरो बुहुमावहाय ख्रिस्टियाना बबे जाथि बबे फोलेरनिफ्राय जाजेना बेखौ दिनै मिथिनो मोनाखै होननानै आङो खुब रोखायै आं मिथिनो मोनदों गोबांथार कमेन्टफोरनि गेजेरजोंहाय आरो दिनै बेल' नङा जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो दिनै बेखौ मिथिनो मोनाखै तो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायगासिनो दङ नोंथांमोनजों रोखा खालामनो शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैबावबाय तो बेहाय रायलायैनि सिगां बे बाथ्राखौ आङो दिनै जारिमिननिफ्रायहाय ना जारिमिन नागिरनानै मोनसे आङो आंनि नोट्स बुकआवहाय आं दिनै लिरनानै लानाय जादों आरो बेनिफ्रायनो दिनै नोंथांमोनजों आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोंनि भारत देशआवहाय ख्रिस्टाना माबोरै जाया आरो सोर लाबोआ आं बेखौ दिनै शेयार खालामगोन आरो स्पेशली दिनैनि बे भिडिअआ जायफ्रा बेनि सोमोन्दै मिथिखागौ बिथांमोननि थाखाय नङा आरो जायफ्रा मिथिया बिथांमोननि थाखाय इनायनो स्पेशल आरो बेनि सिगां मोनसेबाव बे नोट्सफोरखौ नोंथांमोननो फरायनानै होनांगौनि थाखाय आं दिनै बेखौ बाहायनाय जाबाय मानो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामफेराखै लेखा फरायनायावहाय लिरनायावहाय आंनो दिनै बेखौ गोबावसै बाहायनाया तो बेखौ दिनै जेन' भुल जाया माबा मोनसे नायफ्लाङा बिनि थाखाय आं बेखौ बाहायनाय जाबाय भिडिअनि गेजेरजों अब्ला देयार भिउआर्स फै जोङो बेखौ मिथिनानै लानि भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय सानसे समाव डियार नाब्ला सारखौ बा इन्दिबिनि सेंग्राफोरखौ बेले बेजे खालामदोंमोन धोरोमखौ लानानै डियार नाब्ला सारा ख्रिस्टान साफ्रोमबो इन्दिबिनि सेंग्राफोरखौ ख्रिस्टान खालामगोन साफ्रोमबो इन्दिबिनि सेंग्राफोरनि न'खरखौ ख्रिस्टान खालामगोन खौथि थाखा गारनानै इन्दिबिनि सेंग्राफोरखौ डियार नाब्ला सारखौ आर्मि पुलिस बाहायनो गोनां जादोंमोन भारत सरकार आसाम सरकारा गिख्रंदोंमोन सानसे समाव डियार नाब्ला सारा जोबोद आउट नलेज गोरों मानसि ख्रिस्टान मानसिया फरेनारफोरजों जगाजग थायो फरेनारफोरनिफ्राय माखासे नलेज मोनो आरो गावनि सेंग्राफोरखौ स्ट्रं ट्रेनिं होयो क्लास होयो इन्दिबिनि सेंग्राफोरा टेलेन्ट गोनां बेबायदि भारत सरकार आसाम सरकारा गिख्रंदोंमोन नाथाय डियार नाब्ला सारा धोरोमजों इन्दिबिखौ जोनोम होआखै चाइनायाव दावबायनो थांनाय टाइमाव डियार नाब्ला सारनाव चाइनानि मानसिया सोंदोंमोन जाहैदों बर'फोरनि धोरोमा मा बर'फोरनि गिबि धोरोमा बाथौ बे फंसे बाथ्राया बेसेबां गिदिर बर'फोरनि थाखाय भारत हादरनि थाखाय बर'फोरनि धोरोमा बाथौ चाइनायाव बेसेबांबा बोसोरनि सिगां डियार नाब्ला सारा बे बाथ्राखौ खिन्थाबोदों नाथाय सानसे समाव डियार नाब्ला सारनि सायाव साफ्रोमबो इन्दिबि सेंग्राफोरखौ ख्रिस्टान खालामगोन इन्दिबिनि सेंग्राफोरनि न'खरखौ ख्रिस्टान खालामसिगोन बेबायदि सावरायलायनायबो खोनादों नाथाय डियार नाब्ला सारा बा इन्दिबि आफादा धोरोमजों खुनु लोब्बा गैया भारत सरकार आसाम सरकारा डियार नाब्ला सारनि सायाव गिनाय दंमोन ख्रिस्टान मानसिया नलेज गोनां आरो डियार नाब्ला सारा जोबोद गोरों मानसि डियार नाब्ला सारजों जाय मानसिया ट्रेनिं होजादों क्लास होजादों बे स्ट्रं हारिनि थाखाय गोथैसालिसिम बर' हारिनि सोबख' जानायखौ उदां खालामनो थाखाय नाजाग्रा बेबायदि भारत सरकार आसाम सरकारा गियोमोन नाथाय धोरोमनि सायाव जोंहा बुंनो हानाय जेबो नलेज गैया आरो बुंनो हानाय जोंहा अधिकार गैया नाथाय फंसे बाथ्राया सानसे समाव रायखांजायो जेब्ला डियार नाब्ला सारा बुंदोंमोन राजनितिक बिबानाव थानाय बिबानाव गैयै जायफ्रा पलिटिकेल पार्टियाव थायो खुंथायाव थानाय बा खुंथायाव गैयै राजनितिक हान्जायाव जायफ्रा बै गेदेरमानि गाहायाव थायो
आरो माखासे साख्रिआवला गासैखौबो बुङाखै। साफ्रोमबो राजनितिकआव थानाय साफ्रोमखौबो बुङाखै। बै समाव ओरैनो सरासनस्रा खोनानो मोननाय मथे जेब्ला गोनां जायो अब्ला नोंथांमोना बे मासनिफ्राय दरमाया बारायगोन, नाथाय बे फंसे बाथ्राखौ बुंनो हागोन ना हाया? आरो बिबानखौ नांगौबा बेबायदि बाथ्राखौ बुंनो हागोन ना हाया? राजनितिकनि माखासे पलिसि आरो माखासे साख्रिआवलाफोरनि सायाव बाथ्राखौ सोनानै होयो। दरमाखौ बारायनो नांगौ ना नोंथांमोननि साख्रिखौ एसे गोजौआव लांनांगौ ना लांनाङा? नोंथांमोना गावनि हारिनि बा गावनि धोरोमनि बाथ्राखौ साख्रि मावनानै नांथाबबाय थागोन ना जोंनि खुंथायाव थानाय गादियाव थानाय दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ खोनासंनो? बे बाथ्राखौ बुं। बेनि थाखायनो मालाबा समाव साख्रिआवला साफा सानै सरकारनि गलाम जानो गोनां जायो। दरमानिल', गावनि साख्रिया गोजौआव थांनो थाखायल' आरो लोगोसे राजनितिकआव थानाय बिबानखौ हास्थायनानै सोरबाया मालाबा समाव MLA, सोरबाया मालाबा समाव MP, सोरबाया माखासे बिबानखौ लानानै धोरोमनि गेजेराव बा हारिनि गेजेराव बेले बेजे खालामनानै होनो बा सावरायलायनायाव बे बाथ्राखौ बुंनो रुजुननानै लानो गोनां जायो। बै समाव नाब्ला सारा बुंदोंमोन, राजनितिकआव थायोब्ला जाथिनिबो खामानि मावनो थाखाय लामा दं आरो जाथिखौ गाहायाव लांनोबो गावजों गाव बेले बेजे खालायनोबो लामा दं। दा अबे मोनसेखौ गनायनानै लागोन? MLA निफ्राय MP निफ्राय माबा मोनसे बिबान लानो थाखाय गोजौआव थानाय दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ खोनासंनो ना जाथिनि बाथ्राखौ खोनासंनो? जाथिया देरसिन नङा। गावनि बिबानखौ लानानै, गावनि गादिखौ लानानै बाथ्रा बुंनाया गिदिर नङा। बेबायदि नाब्ला सारा सानसे समाव बुंदोंमोन। एग्जाम्पल बायदि आर्मि पुलिस मावनाय जायफोर सोरबा नेताया बुंबाय, नोंथांमोनाबो आर्मि पुलिसाव बर' हिसाबै दं आरो NDB आफादाबो बा बर'नि आफादफ्राबो नोंथांमोननि गामियाव ओंखाम जायो। नोंथांमोना साख्रि मावदों, नोंथांमोननि न'खराथ' मिथिथारगोन। बै न'खराव खबर लानो थाखाय बा नोंथांमोननि न'खरा खबर हरनो थाखाय बे बाथ्राया बेसे गिदिर? नोंथांमोननि गामियावनो ओंखाम जानानै थांदों, नोंथांमोननि गामियावनो थायैनो जोंनि सुलुंनिफ्राय मोनथिनाय मथे बेबायदिबो एग्जाम्पल सानसे समाव होबोदों नाब्ला सारा। अब्ला आं सरकारनि दरमा जादों, आं सरकारनि बिबानाव दं, अब्ला आंनि न'खरा आंनो जोंनि गामियाव थानाय ओंखाम जानाय थाफैनायखौ खिन्थाहरनो थाखाय बे बाथ्राया बेसे गिदिर जाथावना? जोंनि दैदेनगिरिनि बाथ्राखौ आं खोनासंनांगोन, आंनि साख्रिनि खामानिखौ आं मावनानै देखायनांगोन। बेबायदिबो सानसे समाव एग्जाम्पल होदों। राजनितिकआव थानाय गेदेरमाफ्रा बिबानखौ लानानै मालाबाबो नांगौबा आं बिबान नागारगोन, नांगौबा आं मन्त्रि MLA खौ नागारगोन, जाथिनि थाखाय बेबायदि सानग्रा दैदेनगिरि गैया। जोंनि खोनानो मोननाय मथे सानसे समाव बिफा उपेन ब्रह्मआ आसाम सरकारनि नासयनायाव दिल्ली सरकारनि खाथियाव गावनि बिबानखौ लानानै बर'फोरनि नासयजानाय, ट्राइबेलफोरनि नासयजानायखौ दिल्लीनि लांगोनायाव थानानै दिल्लीनिफ्राय गावजों लोगोसे गावनि न'खराव आलासि लाबोफादोंमोन। बे समाव रायजो राजाफोरनिखौ मा नायनो? आंनि दैदेनगिरिनि न'खौनो नाय, आंनि न'आवनो सियार गैया, टेबोल गैया, बस्थायाव जिरायनानै बा आंनि न'खरनि अबस्थाखौ नायगोर, बिनि उनाव रायजो राजाफोरनिखौ नाय। नाथाय बिफा उपेन ब्रह्म गावनि न'खराव सफैयैनि सिगां माखासे उपेन ब्रह्मनि आगदा आखि थानाय बिथांमोना उपेन ब्रह्मनि न'आव टेबोल सियार गैयैखौबो सोरनिबा न'खरनिफ्राय अबेबा दखाननिफ्राय बायब्रबनानै उपेन ब्रह्मनि न'आव साजायनानै दोनहैदों होननानै जों खोनानो मोनो। जोबोद लाजिनाय मोनदों जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे। गावनि न'आव सियार गैया, टेबोल गैया, दिल्लीयाव खिथाना फैबाय, रायजो राजाफोरनि न'खरखौ नायैनि सिगां आंनि न'आव नाय। नाथाय गाव न'सिम दिल्लीनिफ्राय सफैयैनि सिगां उपेन ब्रह्मनि न'आव माखासे गावनि आंगो लोगोफ्रा सियार टेबोल
साजायनानै दोनहैदों जाहैदों। बे जोबोद लाजिथावना। 1 घन्टानि थाखाय 2 घन्टानि थाखाय कौटि कौटि थाखा गारनानै मिटिं सानसेनि हाबाफारि लानानै 1 घन्टानि हाबाफारि लानानै बेबायदिखौ उपेन्द्र ब्रह्मआ गाज्रि मोनोमोन जाहैदों। 1 घन्टानि थाखाय कौटि थाखा साजायो, सानसे साननैनि थाखाय कौटि कौटि थाखा साजायनानै दंस' खालायो। बे थाखाखौ समाजनि खामानियाव अबा फरायसालि, सोरबा दुखिया मानसि, लामा सामा बे साजायनाय, पेन्डेल साजायनाय, सियार भारा लाबोनाय बेफोराव गारनो मा दरखार? बेबायदि जों खोनादोंमोन। गावनि न'आव 1 घन्टा 2 घन्टा खामानि मावनो हायोबा 1 घन्टा आधा घन्टा मिटिं गसंनानै खोनासंनाया, जिरायनानै फिल्डआव जिरायनानै खोनासंनाया मा लस? 10-15 मिनिटनि थाखाय सियार भारा लाबोनानै साजायनानै मिटिं खुंनाया बे मालाबाबो गनायथाव नङा होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे। मिथिनानै लानि जे भारताव ख्रिस्टियान रिलिजियनखौ सोर लाबोखो? ब्रिटिश ना सोरबा? आरो दिनै बेल' नङा, बुहुमाव ख्रिस्टियान धोरोमा बबे जाति बा देशनिफ्राय जाजेना? बेखौ जोङो एसे गोथौयै मिथिनानै लानि आरोखि, बा सोलोंस्लायनि। आरो बियो आंनि बाथ्रा नङा, जारिमिननि बाथ्रा बियो। अनजाग्राफोर, बेखौ जों एकदमबारे मिथिथारनो नांगोन। थ' बेखौ मिथियैयावनो आंनि बे दाख्लै थांनाय भिडिअनि गेजेरजों गोबांथार गोरों मानसिफ्राबो गावखौ जाम्बा दिनै दिन्थिनो गोनां जादों गावसोरनि कमेन्टफोरनि दुवारै। अब्ला बे समावहाय जोङो नाम्बार 1 पइन्टआव जोङो बे समाव मिथिनानै लाग्रोनि बा सावरायग्रोनि। थ' बेनो जाहैबाय जे बुहुमाव ख्रिस्टियान धोरोमा बबे जाति बा देशनिफ्राय जाजेना बेखौ मिथिनानै लानि। अब्ला फै आं बे समाव मिथिहोनि जे आं जेखौ नोट्स खालामबाय फरायनानै खोनासंहोनि। बुहुमाव ख्रिस्टियान धोरोमा 1st सेन्चुरि एडियावनो जाजेनदोंमोन। बबे जायगायाव? दानि इजराइल हादरनि जुदिया हादरसायावहाय। मिथिबायना? जोंनि बे बुहुमावहाय ख्रिस्टियान धोरोमा इजराइल हादराव गिबिसिन दिनै बियो जाजेनदोंमोन। 1st सेन्चुरि एडियावनो मा? जुदिया बे हादरसायावनो ख्रिस्टियान धोरोमा दिनै जाजेनदोंमोन। 1st सेन्चुरि, 1 that means। आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्रानि गेजेरजों बेखौ मिथिहोबावनो आं सानबावदों। जेब्ला बे बुहुमाव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जायो, बे जोनोम जानाय दिन बा समनिफ्रायसो जोंनि बुहुमाव 1, 2, 3 केलेन्डारफोर बेबायदि दिनै ओंखारदों आरो साननाया दिनै जाजेनदों। थ' बेनिखायनो 1st सेन्चुरियावनो मा? ख्रिस्टियान धोरोमा इजराइल हादरनि जुदिया हादरसायाव दिनै जाजेनासै। बेखौ दिनै जोङो गोथौयै मिथिनानै लानि आरो बेखौ बावनो नाङा आरोखि। आरो दिनै बेल' नङा, बे जुदिया जायगायावनो जिसुआ देरदों, लावदों आरो बेनि उनावहाय क्रुसावबो होजादों। ओमफ्राय क्रुसाव होबाय नालाय थैबाय, हाखराव फबजादों आरो सानथामनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ गोथै हाखरनिफ्राय सिखांफिनदों। बे जारिमिनखौ गोथौ जोङो मिथिनानै लानो नांथारगोन। दा जों बेखौ मिथिनानै लानि जे जिसुआ मा जाति, मा हारिनिफ्राय फैदों बे जिसुआलाय, जेखौ ख्रिस्टानफ्रा खुलुमो। बेखौबो जों एसे मिथिनानै लाबावनि आरोखि। थ' बाइबेलनि जारिमिन मथेब्ला इजराइल हादरावहाय 12टा ट्राइब्स, 12 ट्राइब्स दंमोन। 12टा जाति हारि ट्राइब्स बिदा फंबायफोर दिनै बिथांमोना दिनै दङमोन। मिथिबायना? बे 12 ट्राइब्सनिफ्रायनो, बे 12टा ट्राइब्स बा जाति फोलेरनिफ्रायनो मोनसे जातिनिफ्राय बे जिसु ख्रिस्ट'आ दिनै उजिदों बा फैदों। बेखौ जारिमिना दिनै जोंनो फोरमायो। दा बे ट्राइब बा बे जातिया, बे फोलेरनि नामानो जाहैबाय जुदा। अब्ला मिथिनो मोनोदि जिसु ख्रिस्ट'आ जुदा फोलेरनि आरो इजराइल हादरनिसो। मिथिबायना? अब्ला दायो जों बे समाव जारिमिना जोंनो खोन्थाबाय आरो जोङो क्लियार जाबाय जे जिसु ख्रिस्ट'आ इजराइल हादरनि, ओमफ्राय मा फोलेरनि? जुदा फोलेरनि। बेखौ जोङो मिथिथारनांगोन। नङाब्ला एकदमबारे मा जागोन, जोङो रोंब्लाबो गावनि जाम्बाखौनो सिनायथि होनाय जागोन। नङाब्ला जोंनि गोबांथार ख्रिस्टानफ्राबो दिनै बेफोरनि जारिमिननि सोमोन्दै मिथिया। थ' बेनिखायनो आंनि बे फिसा आरो उन्दै भिडिअनि गेजेरजों बेनि फारसे एसेब्लाबो मिथिनानै लागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिम आं बे समाव मिजिंथिहरदों आरोखि। आरो बेल' नङा, जोङो एसे बायदि रोखोम सावरायबावगोन एसे दसेनि उनाव जोङो थांबावनि। अब्ला जारिमिना जोंखौ मिथिहोयो जिसुआ ब्रिटेन बा ब्रिटिशाव जोनोम जायाखै आरो ख्रिस्टियान रिलिजना ब्रिटिशनि नङा। खोनाबायना? जारिमिना मा खोन्थाबावखो? अब्ला जोङो दहायनि एसे गिबियाव फरायबोनानै मिथिनो मोनबाय जे जिसु ख्रिस्ट'आ
इजराइलनिसो ओमफ्राय जुदा फोलेरनि होमब्ला दायो जोङो बेखौ क्लियारिफिकेसन जों दिनै मोननो हाबाय रोखा जाबाय जे जिसु ख्रिस्ट'आ ब्रिटिशआव जोनोम जायाखै बा ब्रिटेनाव जोनोम जायाखै बा ख्रिस्टियान रिलिजन बा धोरोमा ब्रिटिशनि नङा अब्ला दा जोंनि गोबां बर'फ्रानो मानो ब्रिटिशनि ख्रिस्टियान धोरोमा ब्रिटिशनिल' होनबाय थायो मा खारन मा जाहोन मिथियैनि थाखायनो बेफोरबायदि आरोखि दिनै रायलायगासिनो दं बुंगासिनो दं आरोखि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एकदमबारे जों बेखौ मिथिथारनो नांगोन आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाथ्रा बे जारिमिननि गेजेरजों नोंथांमोना क्लियार दिनै मिथिबाय जे जिसु ख्रिस्ट'आ ब्रिटिश नङा आरो ख्रिस्टियान रिलिजना धोरोमा ब्रिटिशफोरनि दिनै नङा आरोबाव मिथिनानै लाबावनि नाम्बार 2 पइन्ट दिनै बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबावदों बेनो जाहैबाय जे भारतआव ख्रिस्टियान धोरोमा माबोरै जाफैखो बिराद इम्पर्टेन्ट दै गोसो होनानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि रिक्वेस्ट आरोखि जेन नोंथांमोनाबो मिथियो जे जोंनि बे भारत देशआव ख्रिस्टियान धोरोमा माबोरै जाफैखो ना ब्रिटिशफ्रानो लाबोदों ना ब्रिटिशफ्रानो फैनानै जोंनि भारताव फैनानै ख्रिस्टान खालामफैबाय नामा बेखौ एसे मिथिनानै लाबावनि जोङो आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे जिसु ख्रिस्ट'आ गोबांथार दिनै सोलोंसा शिशु सेलाफोर दिनै दङमोन मानो बे सासे इसोर बादि जानायखाय बा इसोरखाय बियो ओमफ्राय दा बेवहायनो बेनि गेजेरावनो जिसु ख्रिस्ट'आ 11-12 जन स्पेसियेल दिनै बेनि सोलोंसा सेलाफोर दिनै जिसु ख्रिस्ट'आ दंमोन मोनथिबायना 12 जनाव सासे फासि नांनानै थैदों 11 जन थादों बे 11 जन जिसुनि सेलाफ्रा बा सोलोंसाफ्रा इनायनो स्पेसियेल थारमान आरोखि बिराद गिदिर गिदिरमोन दिनै जोङो बेखौ मिथिथारनांगोन ओमफ्राय दा जेब्ला जिसुआ मोनथिबायना जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ थैनानै हाखरनिफ्राय सिखांफिनो अब्ला माखासे सानफोरनि उनाव जिसुआ गावनि सोलोंसाफोरखौ गासै बुहुमावनो थांनानै गाहाम रादाबखौ फोसावनो थाखाय हुकुम होबाय बिथोन होबाय मिथिबायना मा होननानै बुंबाय आङो जारिमिना जोंनो खोन्थाबाय जे जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ थैनानै हाखरनिफ्राय थांखांफिननायनि उनाव माखासे दिनफोरनि उनावहाय गावनि सेलाफोरजों रायलायनानै गेदेर डिसकासन खालामनानैहाय मा खालामबाय गावनि 11 जन शिशु सेलाफोरखौ गासै बुहुमावनो थांनानै गावनि सोमोन्दै गावनि बासायनो हानाय गाव जे सासे गोथां इसोर बोलोग्रा इसोर गावनि दुवारैसो सोरगोआव थांनो हायो बे बाथ्राखौ नों गासै बुहुमावनो थांनानै खोन्थाहै होननानै जिसु ख्रिस्ट'आ हुकुम होबाय दा बेबायदि हुकुम बादिनो जिसुनि सेलाफ्राबो गासै बुहुमाव थांनो हमासै अब्ला बे समाव नोंथांमोननो मोनसे प्रुफनि थाखाय बाइबेलनिफ्राय आङो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बेखौ मोननो हागोन बाइबेलनिफ्राय माथाइ बिजाबनिफ्राय 28 बालाबनि 19 आरो 24 फरायनानै खोनासंहोनि बेनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं खोनाबायना जिसु ख्रिस्ट'आ बेबादि हुकुम होआसै गावनि 11 जन सोलोंसा बा शिशुफोरखौहाय हुकुम होबाय गासै बुहुमावनो थांनो थाखाय दाना मा जाबावासै खोनासंबावदो दा बे हुकुमावनो जिसुनि बे हुकुमावनो जोंनि भारतावबो जोंनि भारत देशआवबो जिसुनि सासे सेलाया बा जिसु ख्रिस्ट'नि सासे सोलोंसाया दिनै फैबाय दिनै सफैयासै सागोर बारनानै अनसाग्रा डियार भिउवार्स दा आरो बिनि नामानो जाबाय जे जिसुनि सेलाया जोंनि भारत देशआव फैदोंमोन बे जिसुनि सेलानि नामानो जाहैबाय थमास होननानै जायखौ जोङो नामजादा दिनै जोंनि भारताव मिथिनो मोना आरो बिथांखौ दिनै सेन्ट थमासबो दिनै मिथिनाय जायो जिसुनि सेला थमासआ जोंनि भारत देशआव मा सनाव बियो फैयामोन बेखौ जोङो मिथिनानै लाबावदिनि दा बाइबेलनि जारिमिन मथेब्ला बा बाइबेलनि जारिमिना दिनै जोंखौ मिथिहोयो डियार भिउवार्स जायफ्रा फरायदों बयनोबो मिथिहोयो मा आपस्टल थमासआ बा सेन्ट थमासआ जोंनि भारत देशआव फैजेनदोंमोन एराउन्ड 52 AD आवनो 52 AD आवनो 52 मायथाइल' दिनै जाजेनदोंमोन बे समावनो थमासआ जोंनि भारताव फैयासै आरो मिथिबावनि बबे जायगायाव बे फैजेनदोंमोन दानि जोंनि भारत हादरनिनो मोनसे हादरसायाव बेनो जाबाय दानि बबे जायगायाव केरेलायाव
अनजाग्राफोर बे जायगाखौहाय मालाबार कस होननानैबो गोदो बुंनाय जायोमोन नाथाय दा केरेला होननानैसो बयबो मिथिगौ बे केरेलायावनो जिसुनि सेला थमासआ फैजेनासै आरो खोनासंबावदो दा बे केरेला बा मालाबार कसावनो थमासआ जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोसावजेनबाय माबायदि गाहाम रादाब बेलाय जे जिसुआल'नो पापनिफ्राय मानसिखौ उदांस्रि होनो हायो ओमफ्राय गावनि दुवारैसो सोरगोआव थांनो हायो बेफोरबायदि गोबांथार ओमफ्राय थैनानै सिखांफिनदों बेफोरबायदि अनेक गोथौ गोथौ बिषय बाथ्राफोर दङ बेखौ नोंथांमोनजों आं बाव शेयार खालामनो हानाय नंला गोलाव जागोन भिडिअआ बेबायदिखौ दिनै मा खोथा बायजेनासै फोसावजेन फैयासै थमासआ ओमफ्राय दा बे थमासनि बाथ्राखौ गोबांथार मानसिफ्रा जोंनि भारत देशनि मानसिफ्रा नंगौना नङा बिसार खालामनानै जाज खालामनानै प्रुफ खालामनानै फोथायासै नंगौखौ सैथोखौ मोननायखाय बिसोरो फोथायबाय नालाय गोबां मानसिफ्रा दिनै फोथायबाय नालाय मा जाबाय जिसु ख्रिस्ट'आ आदेश होनाय बायदि जायफ्रा फोथायबाय बिथांमोनखौ बाप्तिस्मा होयै होनानै जिसु ख्रिस्ट'नि सेला खालामबाय अर्थात ख्रिस्टियान दिनै जाजेनासै बे जायगायावनो 52 AD आवनो बेखौ दिनै जोङो मिथिथारनो नांगोन अब्ला दायो जों मिथिनो मोनबाय जे ख्रिस्टियान धोरोमा जोंनि भारताव 52 AD आवनो दंखासै मिथिबायना बेसेबां 52 52 AD आवनो दंखासै आरो मा देशआव ना बा मा जाथिनिफ्राय फैदों बेखौ दिनै जोङो बे समाव मिथिनो मोनखाबाय बेसेबां सनाव दंफैयो बेखौ जों दिनै रोखा जाखाबाय अब्ला आरो मिथिबावनि दायो आरोबाव गोथौ बिषयाव थांबावदिनो दै नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलांबाय थाबानो जाबाय बा नायलांबाय थाबानो जाबाय आङो जोबनायाव मा क्लेरिफिकेसन आं हैनो थांगासिनो दङ दाना मिथिनानै लाबावदिनोलाय ख्रिस्टियान धोरोमखौथ' ब्रिटिशफोरसो लाबोदों होननानै बुङो नालाय ब्रिटिशफोरनिसो बुङो नालाय जोंनि बर'फ्रा बा जोंनि माखासे बर' ख्रिस्टियानफ्राबो मिथिथारा नालाय आं मिथिया नोंथांमोननो शेयार खालामबावनि ब्रिटिशफ्रा भारताव मा सनाव फैजेनदोंमोन बा माब्ला फैजेनदोंमोन बबे सन इयार मायथाइयाव ब्रिटिशफ्रा जोंनि भारताव फैजेनदोंमोन जों मिथिनानै लाबावनि ओमफ्राय बेनि उनाव जोङो क्लेरिफिकेसन खालामहैबावनि मिथिबायना जोङो गुगोलफ्राव नायबानो मोनगोन दे आंनि राव नङा नोंथांमोनाबो गुगोलफ्राव नेटफ्राव सार्च खालाम दायो नेटनि जुग नेटजोंसो दिनै जोङो थांनानै थायो होनजायो बेनि जुग नोंथांमोना बेयावबो मोननो हागोन ना अब्ला आं नोंथांमोननो खोनासंनि भारताव ब्रिटिशफ्रा फैजेनदोंमोन 1608 मायथाइयाव मिथिबायना इस्ट इन्डिया कम्पानिनि दुवारै 1608 1608 मायथाइयाव दिनै ब्रिटिशफ्रा भारताव फैजेनदोंमोन मोजाङै बेखौ मिथिनानै ला आरो बेखौ गोसोआव लाखा 52 AD आवनो भारताव ख्रिस्टाना दंखासै आं बुंखाबाय ओमफ्राय ब्रिटिशफ्रा भारताव फार्स्ट फैजेनदोंमोन बेसेबां मायथाइ 1608 मायथाइयावसो इस्ट इन्डिया कम्पानिनि दुवारै ब्रिटिशफ्रा भारताव फैजेनबाय होमब्ला एसे सानहरखादो हो दाना मा जाबाय आरो बे इस्ट इन्डिया कम्पानिखौ भारतनि ब्रिटिशफ्रा मिथिबायना बे इस्ट इन्डिया कम्पानिखौ भारतनि सुरात होननाय जायगायाव जागायजेनासै दा जों बेखौ मिथिनानै लाबावनि बे बाथ्राखौ आं बे समाव बुंना दोनखानोसै भिडिअआ गोलाव जायो एसे गुसुं खालामनो थांगासिनो दङ अब्ला जों बे समाव मिथिनो मोनबाय ना जोंनि भारत देशआव ख्रिस्टियान धोरोमखौ सोर लाबोखो ब्रिटिशफ्रानो लाबोखो ना सोरबा इजराइल देशनिफ्राय सोरबा लाबोखो मिथिनानै लाबावदिनिलै दानिया नंगौ ब्रिटिशफ्रा फैनानै जोंनि भारत देशआव मा खालामफैदों राज खालामफैदों सासन खालामफैदों सेनानै लांफैदों गोगोम नासयफैदों जोंनि बिरफोरखौ जोंनि बर' हारिनि बिर जाथिफोरखौ दिनै नासयफैदों जोंबो दुखु मोनो जोंबो बर' ख्रिस्टानफ्रा दिनैबो दुखु मोना जोंनि जाथि जोंनि हारिखौ गादबनायनि थाखाय नासयनायनि थाखाय जोंनि देशखौ सेवहांगार खालामनायनि थाखायबो जोंबो दुखु मोना अनजाग्राफोर बेखौ जों बयबो मिथिथारनो नांगोन आरो माखासे मानसिफ्रा बुंदों बेखौनो बे ब्रिटिशफोरनि धोरोमखौनो जोंनि बर'फ्रा लाबाय बिदि नासयजानायखौनो बिदि नासयजादोंमोन बिदि खालामजादोंमोन गादबजादोंमोन बोरै लाखो बेफोरबायदिबो अनेक दिनै रायलायो आरोखि बेखौबो एसे मिथिनानै लानि अब्ला जों क्लियार जाबाय नङा होमबा मा सोर लाबोखो भारताव ख्रिस्टान धोरोमखौ ना आरो मिथिनानै लाबावनि जिसुनि सेला थमासआ जिसुनि बाथ्राखौ फोसावजेनदोंमोन बेसेबां मायथाइयाव 52 AD आवनो मायथाइयावनो आरो ब्रिटिशफ्रा भारताव फैजेनदोंमोन 1608 मायथाइयाव अनजाग्राफोर अब्ला दाना जोङो केलकुलेसन खालामनायनि नोंथांमोनाबो केलकुलेसन खालाम आं बुंनोसैल' आं खालामला आङो भिडिअ नङाबा गोलाव जागोन बेखौ केलकुलेसन खालामनि दा 1608 मायथाइजों ओमफ्राय 52 मायथाइ AD जोंहाय
जोङो माइनास खालामज्लायनि बेसेबां गेप बोसोर हाजार बोसोर श' बोसोर दिनै बेयाव मोननो हागोन नोंथांमोना आं बाव मोनसे नै बेबायदि लिरदों मा खालामनाय दोनखादों आरोखि ना नोंथांमोनाबो केलकुलेसन खालामबानो मोनगोन ब्रिटिशफ्रा फैदोंमोन भारताव 1908 मायथाइयाव ओमफ्राय थमासआ जिसुनि सेला थमासआ सेन्ट थमासआ भारताव फैजेनदोंमोन 52 AD आवनो आरो बे 52 AD आवनो बिथाङा ख्रिस्टियान धोरोमखौ केरेलायाव फोसावजेनदों आरो ख्रिस्टियान बानायजेनखाबाय आरो ब्रिटिशफोर फैयैनि सिगांनो जोंनि भारतावहाय गोबांथार दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावखाबाय बाट देट मिन्स ख्रिस्टियान जाखाबाय आरोखि एभेलेबेल दिनै दंखासै जारिमिना दिनै जोंनो बेखौ फोरमायो आरो मिथिहोयो नोंथांमोनाबो सार्च खालामनानै नायबा नेटफ्राव गुगोलफ्राव बा बेफोरनि जारिमिनखौ नागिरोब्ला नोंथांमोनाबो दिनै मोननो हागोन बियो आंनि राव नङा आरोखि दाना मिथिनानै लाबावदिनि दाना केलकुलेसन खालामनानै माइनास खालामनाय बेसेबां मोनखो 1556 बोसोरनि सिगांनो दानिया ओंखारबाय केलकुलेसना 1556 बोसोर भारताव दिनै ख्रिस्टियान धोरोमा जाखाबाय होमब्ला बेसेबां बोसोर जुग जुग बेसेबां फुराना जाखो होमब्ला बेसेबां 1556 यार्स बोसोर भारत देशआव जाखाबाय दाना ख्रिस्टियान धोरोमा बेसेबां फुराना जाखो ओमफ्राय दाना ब्रिटिशफ्रा दाना ससेयावसो फैदों जोंनि भारत देशआवहाय जोंनो जारिमिना फोरमायो ब्रिटिशफ्रा मा ससेयावसो फैदों मा मायथाइयाव 1608 मायथाइयाव 1608 मायथाइयावसो ब्रिटिशफ्रा जोंनि भारताव इस्ट इन्डिया कम्पानिनि दुवारै हाबफैजेनबाय आरो सासन खालामफैजेनबाय बेखौ जों एसे मिथिथारनो नांगोन अब्ला बे समाव मिथिबायना ना बेसेबां बोसोरनि सिगांनो ख्रिस्टाना भारताव दंखासै अनजाग्राफोर आरो आं फरायनानै खोनासंहोबावनि अब्ला मिथिनो मोनोदि जिसु ख्रिस्टनि सेला थमासआ फैखांनायनि उनावसो बा 1556 बोसोरनि उनावसो ब्रिटिशफ्रा भारताव फैजेनदों बेसेबां बोसोरनि उनाव जिसु ख्रिस्टनि सेला फैखांनायनि उनाव 1556 बोसोरनि उनावसो जुग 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 बोसोरनि उनावसो ब्रिटिशफ्रा भारतावहाय फैजेनासै ओमफ्राय नाथाय ख्रिस्टियान धोरोमा ब्रिटिशफोर फैयैनि सिगांनो जुग जुग भारताव दंखासैमोन एकदमबारे नोंथांमोनाबो जारिमिनखौ नाय दंखासैमोन आरोखि दाना मिथिनानै लाबावनि अब्ला ब्रिटिशफ्रा ख्रिस्टियान धोरोमखौ मा भारतावनो लाबोमारदोंमोन ना सोर लाबोखो होमब्ला ख्रिस्टियान धोरोमा ब्रिटिशफोरनि मारने अनसाग्रा डियार भिउअर्स नोंथांमोनजों आं बे खोथाफोरखौ शेयार खालामदों आरोखि मिथिज्लायनांगौनि थाखाय नङाब्ला मिथिथारनाय नङा अब्ला बे समाव जोङो मिथिनो मोनबाय जे ब्रिटिशफ्रा जोंनि भारत देशआव ख्रिस्टियान धोरोमखौ लाबोआखै अनजाग्राफोर बे ब्रिटिश हादरावबो बिसिनि देशआवबो जिसु ख्रिस्टनि सेला थांदों ब्रिटिशआवबो ब्रिटेनावबो आरो बिथांमोनाबो दिनै ख्रिस्टियान नङामोन ब्रिटिशफ्राबो दिनै ख्रिस्टियान नङामोन जेब्ला जिसु ख्रिस्टनि सेलाया बिथांमोननि हादरावबो थांबाय आरो बिथांमोनाबो जिसु ख्रिस्टनि बे बाथ्राफोरखौ गाहाम रावखौ फोथायनानै सैथो ना असैथो बेखौ बिजिरनानै मोननानै बिथांमोनाबो फोथायनानै मा जाबाय जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय नाजावबाय आरो दिनै ख्रिस्टियान जाबाय ब्रिटिशफ्राबो नाथाय ख्रिस्टियान नङामोन ब्रिटिशफ्रा बिथांमोनाबो दिनै ख्रिस्टियान जाबाय आरो थाङै थाङै दा बिथांमोना मा जाबाय बे ख्रिस्टियानानो दिनै जाबाय बिथांमोनाबो बिथांमोननि गेजेराव दिनैबो ख्रिस्टियान नङै एभेलेबेल दं नाथाय जोंनि मानसिया जेबो मिथिया एसेबो सोरबा सोरबा इसेबां इडुकेटेड जाबाय होमब्लाबो सोरबा सोरबा बुजिनोनो हाया बिथांमोननि गेजेराव थां दाबो आं थाङाखै नाथाय न'आव थानानैनो जों दिनै मिथिनो मोना बे नेटनि जुगाव नंगौना नङा अब्ला बे समाव आसा खालामो नोंथांमोना ओरैबायदि क्लियार जाबाय बे भिडिअनि गेजेरजों जे जोंनि भारत देशआव ख्रिस्टियानखौ सोर लाबोआ सोर बबेनिफ्राय फैया आरो बेसे गोबावसै नोंथांमोना आसा खालामो बेखौ खुब रोखायै दिनै मिथिथारबाय होननानैहाय आरो भिडिअआ जोबनाय फारसे फैबाय इनायनि गोलाव जाबाय मिथिबावनि दसे बाव आरो मिथिबावनि ख्रिस्टियान धोरोमा दायो भारत बर्षआव जोंनि भारत देशआव बेसेबां फुराना जाखो बेखौ केलकुलेसन खालामहरदो दानिया देग्लाय बेसेबां जोंहा 2026 माइनास 52 AD जों जेब्ला जोङो माइनास खालामो होमब्ला जोङो बेखौ मोननो हादों 1974 इयार्स दिनै जोंनि बे भारत देशआव ख्रिस्टियान धोरोमा दिनै बेबायदि जुग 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 दिनै फुराना दिनै जाबाय अनजाग्राफोर बेसेबां 1974 खौ बेसेबां होननानै बुंनो रोङा आङो 74 1974 इयार्स दिनै ख्रिस्टियान धोरोमा जोंनि भारत देशआव दिनै जाबाय बेसेबांबा जुग जुग दिनै फुराना जाबाय अनसाखा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बेखौ दिनै
एकदमबारे मिथिथारनो जोङो नांथारगोन। आरो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौबो दिनै बुंनो सानो, जोंनि भारत देशाव ख्रिस्टियाना गोदान नंला, इनायनो दिनै फुराना जाबाय, गोदो गोदायनि परम्परानि बेबायदि दिनै फुराना दिनै जाबाय, बेखौबो दिनै जोङो मिथिथारनो नांगोन। नोंथांमोना मिथिगौना? जेब्ला मोनसे गुसुं एग्जाम्पल, जेब्ला हमनानै ला जोंनि बर' समाजाव जेब्ला गंसे न'खराव बबेबा न'खरनिफ्राय बा बबेबा देश बबेबा जायगानिफ्राय जेब्ला नोंनि न'खराव सासे हाबा जानो थाखाय जेब्ला सासे सिख्ला फैयो, नंगौना नङा? हिनजाव गोदान फैयो, बे समावल' बियो गोदान जागोन। थायै थायै थानानै मा जागोन बे हिनजाव गोदान नालाय, नोंथांमोना मिथिगौना? गथ' गथाय जागोन, बोरायगोन बुरैगोन, मा जाहैगोन बेलाय? हिनजाव गोदानैनो थाबाय थागोन नामा बियो? हिनजाव गोदानै थाबाय थाला बियो। मा जानोसै? फुराना जालांगोना जालाङा? जोंनि गामि जालायलांसै दाना। बेबायदि दिनै ख्रिस्टियान धोरोमाबो दिनै बेबायदि फुराना दिनै जाबाय, गोदान नंला बियो। एग्जाम्पल दिनै नोंथांमोनजों आं दिनै होबाय। आरो दिनै बेखौनो बुंबावो मानसिफ्रा, ओरैबायदि बुंबावो जे माने ओरैबायदि बुंबाय थायो, दिनैसिम बे बाथ्राखौ आं खोनागासिनो दं बा नुगासिनो दङ, माने ब्रिटिशफोरनि होननानै, फरेनार होननानै। नंगौ, मानसिया दिनै फरेनार दिनै जानो हागौ, मिथिबायना? धोरोमा, इसोरा माब्लाबाबो बेदिसि आरो फरेनार जाया। गोथौयै नोंथांमोना सिन्था खालाम, होमबा मोननो हागोन। आरो बेखौबो सिन्था खालामनो रोङाब्ला जाला बियो। इसोरा बबेबा मोनसे देशनि थाखायल' जाया दे, इसोरा सोरबा माबा मोनसे जाथि हारिनि थाखायल' जाया। इसोर होननानै बुङोब्ला बुहुमाव थानाय मोनफ्रोमबो देशनि, मोनफ्रोमबो जाथिनि इसोर जायो आरोखि। दिनै बेखौ एसे गोथौयै मिथिथारनो नांगोन आरोखि। बेनिखायनो इसोर बा धोरोमा, आं बेखौ बुंबावगोन, फरेनार जाया, मानसियासो दिनै जायो। बेखौ दिनै जों एसे गोथौ बुजिनानै लानाया गाहाम आरोखि दानि बे गोरों गोरा जुगावहाय। नङाब्ला गावनि जाम्बाखौनो परिसय होबाय थानाय जायो आरोखि। ख्रिस्टान धोरोमखौ ब्रिटिशफोरनि नङा आरो बिथांमोना बेखौ लाफोआखै। बिथांमोना जानांगौ नासयफैनायखाय, गावसिनि सासन खालामफैनायखाय, गावसिनि सोरबा सोरबा बै समावहाय ना गावसोर जेखौनो गोसो बेखौनो बै समाव मावनानै थांदों। दिनै बेनो गाज्रि रेकर्ड दिनै जानानै थादों। मोनजाग्राफोर बेबायदि दिनै जादों, बेखौ नोंथांमोनजों आं क्लियार खालामबाय। नाथाय मोनसे बाथ्राखौ ब्रिटिशफ्रा जोंनि बर'नि थाखाय गाहाम हाबा मावनानै गालांदों। जोंनि बर' जाथिनि थाखाय ना बेबायदि मोनसे ग्रामार, रेभारेन्ड सेडनि एन्डेला बर' रावखान्थि, बर' ग्रामार दिनै लिरनानै दिनै गालांदों। आरो जोंनि जाथिखौ ट्राइबेल, बर' जाथिखौ ट्राइबेल होननानै बिथांमोना सिनायथिबो होनानै गालांदों। आरो बेबायदि ग्रामार, बर'नि रावखान्थिखौबो बिथांमोना दिनै लिरनानै अलरेडि गालांखादों। बेनिफ्रायसो दिनै रावखान्थिफ्रा दिनै जोनोम जादों, उजिदों। मा खालामनांगौ खालामनाङा दिनै गोरों गोरासिन उजिनानै साबसिन हामसिन दिनै बर' रावफ्रा सोदांजानायाव दिनै फैदों। बेखौ जों एकदमबारे जों दिनै मिथिथारनांगोन आरोखि। आरो आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै मिथिबाय। आरो जोबनायाव बेखौ आं मोनसे मिथिहोबावनोसै जे जोंनि बर'आ मा सन, मा इयारफ्राव बा मा सेन्सुरियाव ख्रिस्टियान जाया, बेखौ आङो नोंथांमोननो मिथिहोबावनि। एराउन्ड 19 and 20 सेन्सुरियावसो, सेन्सुरि माथ' मिथिखायो नंगौना नङा? 100 बोसोरजोंसो मोनसे सेन्सुरि जायो। बे सेन्सुरियावसो 19 बा 20 सेन्सुरियावसो बर'फ्रा ख्रिस्टियान जाजेनासै। आरो बेनि उनाव गोबांथार दिनै मा बारायलांबाय, जोलैनि जोलै जालांबाय ना, बेनि एरलांबाय, बिराद बेबायदि दिनै बेबायदिसो दिनै जादों आरोखि।